खुलुमबाय रायजोफोर गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आजिखालि जोङो ओरैबायदि सम गैयै जालांदो जायनि थाखाय जोङो गथ'फोरखौ लाखिनो थाखाय निजिनि मबाइलखौ नायनानै बुरखायनानै दोनो। जोङो मबाइलाव जायखिजाया बिसोरनो इउटिउबफोर खुलिनानै होयो, गावसोरनि जि इच्छा बेखौनो बिसोरो नायो बै मबाइलाव। आरो थिग बिदिनो मध्य प्रदेशआव साननैसो सिगां मोनसे जाथाय जालांदों आरो बै जाथायनि थाखायनो आङो नोंथांमोननो बै बाथ्राखौ खोन्थादों जे मबाइलखौ नोंथांमोना गथ'फोरनिफ्राय एसे गोजानाव लाखिनो नाजा। फिसा फिसा खोन्थानो थाखाय बा गाबनानै बुरखायनो थाखाय मबाइलफोरखौ जानला मानला गथ'फोरनो दाहो। मानोना बै मबाइला नोंथांमोननि गथ'नि जिबनखौ धंस खालामनो हागौ। आरो माबोरै बिदिनो बै मध्य प्रदेशआव सासे गथ'नि जिबना धंस जालांदो, गंसे न'खरा सिलिंखार जालांदो, बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि क्राइम स्ट'रि नोंथांमोननो थाखाय लाबोगासिनो थायो। थ' मध्य प्रदेशआव सासे गथ' 13 बैसोनि आरो बिहा बिब' सानै दंमोन, सासे 16 बोसोरनि, सासे 18 बोसोरनि आरो बिनानाव सासे दंमोन 9 बैसोनि। आरो बै हौवासा गथ' सासेल' बिसा न'खराव। आरो हराव उन्दुनाय समाव प्राय बै मबाइलखौ बै हौवासा गथ'आनो लायोमोन, गेम होरि गेलेयोमोन बा मबाइलाव भिडिअफोर नायोमोन। बिदिनो हरनि 12टासो बाजियाव बे गथ'आ मबाइल नायै बिदिनो बेयाव गाज्रि भिडिअ बियो नायनो स्टार्ट खालामो। आरो जेब्लानो गाज्रि भिडिअ नायनो स्टार्ट खालामो, नोंथांमोना गासैबो मिथिगौ भिडिअआव बेफोरबायदि नुनायनि उनाव निजिनि जि देहानि थैफोराबो गरम जाजोबो आरो बिनि उनाव माने निजिनि जि कन्ट्रल, दिमागनि कन्ट्रला माने आउट जालाङो। आरो जालांनायनि उनाव बियो निजेनि बिनानाव ना सोर खाथियाव उन्दुना दंमोन बेखौ माने हमनानो मोनासै आरो गावनि बिनानावखौनो बियो गाज्रि खामानि मावो। जाय 9 बैसोनि बिनानाव आरो बै 13 बैसोनि गथ' सानैबो गंसेल' बिसनायाव उन्दुयोमोन आरो बिब' बिनानाव आरो बिमाया गंसे बिसनायाव उन्दुयोमोन। जि गेदेर सानै बिब'आ आरो बिफाया गंसे बिसनायाव उन्दुयोमोन। आरो बिदिनो न'खराव बेफोरबायदि जानायनि उनाव बियो रावबो थर मोनाखै बेफोरबायदि जादों होननानै। बियो बै गावनि बिनानावखौ खुगायाव हिस्ट्रि सोना होनानै जाहाथे बिनि दावरावआ, बिनि होख्रावनाया रावनिबोसिम मोनहैया, बेफोरबायदि बियो बानायनानै गावनिनो बिनानावखौ बेफोरबायदि गाज्रि खामानि मावो। आरो मावखांनानै बियो गावनिनो बिनानावखौ गोदनायाव सेथेनानै माने बुथारनो नागिरो बै बिसनायावनो। आरो दसे उनाव बे बिनानावा सेन्सलेट जानाय बायदि जायो आरो जानायनि उनाव बियो बिमाखौ फोजाहैयो। बिमाखौ फोजानानै खोन्थायो जे ओरै थोरै जाबाय। दा बिमाया बै हराव मा मावनो फैनानै नायफैबा बै समाव बै हिन्जावसा गथ'आ थैयाखैमोन, हां लागासिनो दंमोन। आरो बेखौ नुनानै बिमाया उपाय गैयैयाव गोबां साननानै निजेनि फिसाखौनो बैबो गोदनायाव सेथेनानै बै बिसनायाव बुथारथारो। आरो बुथारथारनानै अखानायै जेब्ला गामिनि मानसिफोरा खोनायो जे फिसाजोआ थैबाय होननानै, अब्ला गासैबो मानसिफोरनि सिगाङाव गावसा बिमा बिफाया बुङो जे माबाफोर एम्फौ अरनानै, बिखो गोनां एम्फौ अरनानै हराव थैदो होननानै गामिनि मानसिफोरनि सिगाङाव खोन्थायो। नाथाय सिखाव मावबादि सानसे नङा सानसे हमजाथारो, बे बाथ्राया एकदम थार। आरो बै गामिफोरनिनो सासे मानसिया पुलिस खबर हरो जे ओरै थोरै जों गामियाव हराव उन्दुबाय थानायावनो सासे हिन्जावसा गथ' थैदो होननानै। आरो बिदि फन हरनाय लोगो लोगो पुलिसा दसे उनाव मोनफैयो आरो मोनफैनानै बै हिन्जावसा गथ'खौ पस्टमर्टम खालामनो पठायहरो। आरो कई घन्टामान उनाव बिनि पस्टमर्टम रिपर्टआ फैयो। मोनफैनायनि उनाव
गावसानि जि बिमा बिफा सानै आरो जि बिब' दंमोन बिसोरनाव गासैनावबो सोङो माबोरै मा जाखो नाथाय बयबो बै मोनसेल' बाथ्राखौ बुङो जे माबाफोर एम्फौ अरनानै थैदों होननानै नाथाय पस्टमर्टम रिपर्टआव एकदम क्लियारलि लिरनाय दंमोन जे बै गथ'खौ रेप खालामनाय जायो आरो रेप खालामखांनानै बिनि उनाव गोदनायाव सेथेनाय जायो होननानै आरो बिनि उनाव जेब्ला पुलिसफोरा गोबां सोंनानै जेबो बिसोरनिफ्राय एन्सार मोनैयाव बै फिसाला उन्दैखौ पुलिसा लाना थाङो आरो गासैखौबो गुबुन गुबुन रुमाव फज'नानै गासैखौबो माने गुबुन गुबुन बेफोरबायदि कुवेश्चन सोङो आरो रावनिबो कुवेश्चना एन्सारा मिलायलायियाव बै बिमाखौजो बिफाखौजो खोब जबरदस्ति बिथांमोना सोङो जे एक्चुएल खोन्थाया मा नोंसोर मोजाङैनो मोजां खोन्था मानोना नङाबा नोंसोरो गासैबो जेल खानायाव थांजोबनांगोन आरो बिदि बुंनायनि उनाव उपाय गैयैयाव बिमाया उनाव गिनानै गासै बाथ्राखौबो खोन्थायो जे ओरै थोरै जायो नाथाय निजेनि फिसाला अलरेडि सासे जिउ गोमाबायानो आरो सासेखौ जोङो माबोरै जेलाव गथायहरनो साननानै जोङो बे बाथ्राखौ लाखुमायो आरो दा बै 13 बैसोनि जि गथ' बिजों बिमाजों जेलाव दोङो बिसोरनि जि जोंनि केस स्टाडि सोलिगासिनो दोङो माबोरै मा खालामनाया मोजां जागोन बै गथ'आ दाबो माने 18 जायाखै नोंथांमोना मिथिगौ जोंनि भारत हादराव 18 जायागौमानि बैसोनि जायागौमानि माने बेफोरबायदि जेबो केस बिनि सायाव जाया गतिके मा खालामनाया मोजां जागोन बिथांमोना दा रायज्लायनाय सलायगासिनो दोङो आरो बेफोर जाथायनिफ्राय जोङो मिथिनो मोनो बा नोंथांमोनखौ आङो मिथिहोनो लुगैयो बेफोर जाथायखौ खोन्थानानै मानोना जोंबो बेफोरबायदि खैफोदाव माब्लाबा गोलैनो हागौ निजेनि गथ'फोरखौ मबाइलनिफ्राय जेसेबां हागौ गोजानाव लाखिनो नाजानांगौ आजिखालि उन्दै उन्दै समनिफ्रायनो गथ'फोरखौ बुरखायनो थाखाय जोङो मबाइल गंसे खोन्थिना दोनो मबाइल होनानै दोनो ओंखाम जायाबाथाय मबाइल खोन्थिनानै जाहोयो बे मोनसे बिराद गेदेर माने प्रब्लेम जानानै फैदो जोंनि जि दा जेनेरेसन सलायबाय दोङो बै जेनेरेसनाव खोब गेदेर माने प्रब्लेम आरो सिरियास प्रब्लेम बे मोनसे एक्चुअलि जोङो जेबो साननो थाङा नाथाय बे मबाइलनिफ्रायनो गोबां बेफोरबायदि जाथाय जालांबाय दोङो नोंथांमोना हयथ' निउसफोरावबो मोनो सोरबा मबाइल नायै नायै मबाइलाव गेम गेले गेले दिमाग खाराब जालांदो फाग्ला जालांदो ओंखाम उखै जालांदो बेफोरबायदि गोबां बेराम माने मबाइलनिफ्राय जोङो नुनो मोनो आरो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम नोंथांमोननि लोगोफोरजों शेयार खालामलाय जे बेफोरबायदि जाथाय जाबाय दोङो बिथांमोनाबो मिथिथो आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे आं खावलायहरो दे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।